मैनाथिया बेसे समायना बोसोरथाम जाबाय आङो मैनाथि दार्लिंखौ लोगो मोनैया खम साइज जाबाय बियो आरो बेजों आंजों जुलि जायोबा बेसे मोजां जागोन आंबो मा सानो आयौ अबेनिफ्राय एथ' गिदिर गिदिर लामा खान्दाय फैखोलै है जानाय नंला बेयाव माथो सिमांसोमोनलाय ओइ सालाखौ सिमाङाव सिलायलांफानायमोनबा अनलाजों जाफैगौमोनलां बे साला बुगाजों बुजावनायनिफ्राय माबा खिबारियाव गाब्र'नाय लामा खान्दायजों होसोजानायल' सिमां गाज्रि नुग्राल' जाबाय र' बेटाखौ नायगोन आंबो वाटारल' हरदो बस बै सैमाखौ नागिरनानै लाय थौ फ्रायनि न'खरनि मानसिफ्रानो बिगुर रोजाथार नामासै नालाय गावजों गाव मा रायलायखो मन्थ्र फरायबाय नामा दुगा बिगुरा रोजाथार नामा नोंनालाय आरो बाव फैबावदों आंजों बुलायनो नोंनि बे जिबौ बामोननि सौनाया खामानि गैया आंखौलाय मा खालामनो हानोसै बुजानो रेडि जा मिस्टार दुगा बर' नों आंजों जुजिनाया गोरोन्थि जाबाय फंबाय नोंनि आखायाव 10 सेकेन्डल' टाइम दं जेरै फैदों बिदिनो सिरि सिरि थांफिन नङाब्ला हां लानो थाखाय नोंनि बे गन्थंआ थानाय नङा गिबायलां नोंखौ दिनै गोजौआव 7 बार गिदिंनानै जोगानांबाय था आं अरसो नों आंखौ दाङोना आं नोंखौ दाङो खामगोना नोंनो आयौ आं गिबाय नायसै खोमोनफ्रानो गसंख्रांजोब्बाय ओइ आं बायदि मैदेरा नों बायदि खिब्रमानि ब्रें ब्रें खि हरनायखौ खेरखेराया मिथिबाय आंहा नोंजों टाइम पास खालामनो टाइम गैया बुन्दै गुन्था गैजायनि डायलगफ्रा नालाय लागाव Hello? Hello, baby. I love you so much. मा खालामदों नोङो? मा जाखो? आं नोंखौ जा गोसो थोयो। है आं नोंखौ गोसोथोआलै जावले खयबार बुंनांगौ ओइ मानो फैफिनखो ओइ बस फन रायलायनो Please ना baby accept me. I love you so much. ओइ दुगा बेसे गोबाव जागोन आं नों गोसोथोआ रलै थै गोबाव जागोनदांलै बे सैमा खि जाग्राया है थां थास्लायदो गेलेनोसै जागोन बस आं मा होनदोंलै आं नोंखौ गोसोथोआलै खनबेसे बुंनांगौ नोंखौ माला जोबबावगोनब्रा बिनि रायलायनायालाय आं नोंखौ मोजां मोना नों आंखौ मानो बिदि खालामो? थाब खालाम रलै दसेखौ नेथ'नो हाया नामा बिसिना आङो Please. माथो दाबो जायाब्रा नोंनालाय रलै आं फन रायलायदोंखाबाय दसेखौ नेथ'नो हाया नामा थाब खालाम थोद आं नोंखौ I love What? बेटा नोंखौ देन
nang beda. Hei, ifa kau fैसा लाखानानै आं बुजायगासिनो दं नुवाखै लागाय बेखौ आयौ दुगासो माथो मा गोदो बुजानायखौ बावबाय ओइ जानाय नङालै दुगासो माथो आया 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 oi मा थांखो oi जाबाय थानो मा ओंथिलांखो सैमानखौ खिबार थाद र'लै oi what oi what oi what oi what Hất ơi गिबाय मेंबाय हामालै जाम्बा बिदि ओइ लरग' ओइ मा जादों हा मा जादों आफाखौ नुवाखै अहा सोर होद ओइ लरग' र'लै जाम्बा बिदि Ada bisa apa sih sorry kita baca ni tak ni baca lihat tak ada ni baca lihat tak ada मा होनदोंमोनलाय नों ada नों हर नै आं दांबाय माथो खामजा dialog zaman lihat tak dialog zaman anggur nong ali anggur nong ang anggar sih मा होनदोंमोन नों हा ada आं सिमामोन nonga nang jibo bisigomse dian jarbis dong nang ni sumnaya dian jarbis kena aja सोमोन्दो aja आरुनो मा होनामोन नों हा गुन्दै उन्थाखै ना मा होनामोन नों हा nonga le ada nonga bibur ini dialog zaman ada le ada onnani agarde